हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियाव आंनि पिटार ब्लग चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय आङो माखासे ओरैबायदि गोजोनथाव ओरैबायदि बाखनायजाथाव मोनसे भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनांगौ। सागु बर'नि दावहारुफोरा जब्राखौ नायनानै फैयो आरो जब्रा खन्थाइ बसुमतारी माहारियारि आफाद NLAB आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामसिंखेला गामिनि धनन्जय बसुमतारीनि अनजालि बिसि उत्तम बसुमतारी रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो भिडिअखौ नुबाय दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनबाय जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव माखासे लाइमोन बिर जोहोलावफ्रा दिनैहाय गावसिनि थाखायबो आरो गुबुननि थाखायबो दिनैहाय मदद खालामनायखौहाय जोङो नुनो मोनदों। बिथांमोना गावसिनि थाखायबो गावसिनि जेसेबांनाखि नांगौखिनि जायो जेसेबां नांगौ जायो बेखौहाय बिथांमोना गावसोरनो सुफुंनानै लानायखौ जों नुनो मोनदों। बिसोरहा माखासे सेन्डेल फेक्ट्रिबो दङ। बे सेन्डेल फेक्ट्रियावहाय बिसोरो गावसिनि ओरैनो थानाय बेखार थानाय सेंग्राफोरखौहाय बिसोरो मावहोयै दांहोयै दिनैहाय बिसोरो गावसिनि नांगौफोरखौहाय सुफुंना लानायखौ जों नुनो मोनदों। बिसोरो रावनिफ्रायबो मोना होननानै जों मिथिदों। नाथाय बिसोरो गावसिनि जेसेबांनाखि सेन्डेल फेक्ट्रि नाथाय बिसोरो जि सेन्डेल फेक्ट्रि बेनिफ्रायनो बिसोरो गावसिनि खरसखौहाय थिखांनायखौ जों नुनो मोनदों। थिग बेबायदिनो गावसिनि नांगौनिफ्राय बांसिन आरोबाव दिनैहाय जोङो माखासे मानसिखौहाय मदद होनायखौ जों नुनो मोनबावबाय लोगोफोर। दिनै जोङो मिथिनो मोनदों सासे बर' बिमानि आइजो बिथाङा जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सामसिंखेला गामिनि सासे धनन्जय बसुमतारीनि बिसि खन्थाइ बसुमतारी। बिथाङा दान सस्लाबैयावनो 5 दाननि गेजेरावनो सासे गथ' गोर्बोबती जानानै दिनैहाय बिथाङा ब्लिडिं जादोंमोन। बिथांनो थै होनो थाखाय जेबो राहा गैयामोन, थाखा फैसा गैयामोन। जों बेखौहाय मिथिनो मोनदों। नाथाय दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा ओरैबायदि बाखनायजाथाव जोंनि बर' हारिनि माखासे NLABनि बिर जोहोलावफ्रा फैनानै बिथांखौहाय थैनायनिफ्राय बासायनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना थै होनानै दिनै बिथांखौ फाहामनायखौ जों नुनो मोनबाय। ओरैबायदि बाखनायजाथाव गोजोनथाव जोबोद गोजोननाय मोनदों आं बे भिडिअखौ नायनानैहाय रायजोफोर। नाथाय नोंसोरसो मा सानो? आं आसा खालामो जुदि जोङो बर'नि गेजेरावनो 10,000, 15,000, 20,000 सेलारि होनानै जोङो लाखिनो हायोब्ला जोंनि बर' हारिनि ओरैनो थानाय बेखार फरा लेखा गैयै मानसिफ्राबो बाहेरायाव फैनाय नङा रायजोफोर। मानो होनोब्ला बाहेरायावबो 10,000, 9,000 दिनैहाय 8,000 गोदान मानसिफोरनि थाखाय बेफोरबायदिल' सेलारि। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जुदि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ माखासे इन्डास्ट्रिफोर लाबोनानैहाय बेफोरबायदि फेक्ट्रिफोरखौ मावनानै होयोब्ला जोंनि बर' हारिया थारैनो जौगागोन होननानै आं आसा खालामो। रायजो राजा नोंथांमोन NLAB सारमोनखौहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोननि फेक्ट्रिया जेन' आरोबाव बिनिफ्राय बांसिन बारायलांबावनाय बायदि आं आसा खालामो बिथांमोना आरोबाव बिनिफ्राय बांसिन मदद खालामबाय थानो हागोन होननानै। गोजोनथों रायजोफोर। भिडिअ हगारनायनि थाखाय माबाफोर गेरेन्थि जाबायब्ला अननानै गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होदो होननानै आं आसा खालामो। एसेनोसै रायजो राजाफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।